मैया 4 तारिख नभेम्बर 2023 नि सालमारियाव त्रिपुरा हास्टेनि बेंगलुर सिटियाव खरगसा चिनि त्रिपुरासा दैपुर महारानी लाभ स्टोरी आमचाइनि वामलैपारानि खरगसा ताखुब चिनि बेंगलुर सिटियाव सामखायना होनै फायै बनि साखामिया आंगै लागमा आरिखा लागमा आरिनाय जीवन साधन जमातिया ताखुकनि मांगथैनो त्रिपुरा हास्टेयाव रहलायना बागै पारानि बरक रगु जारा बेंगलुर सामखाय दंनाय रगु पारानि बरक होनै नायफायै बनो हेल्प खायथानि जगा सखायलायबायगा दै गोबाग्रानि बिसिंतै बेंगलुर टीम त्रिपुरासा टीम हिस कायसा जुबाजु हेल्पिंग नि टीम निशना जाक फाइ मानजाक फाइका बरं नाम दिनेश देवबर्मा बरकनो सन्तुष्ट जे मानसाक बरंनि जुबाजु खायै तिनि बरकनो ओ मांकथाइनो त्रिपुरा हास्टे बरकलायनान बागै जायतबो सक्सेस होनगा बायदि इनके तिनि सकमनि तिनी 5 तारिख नभेम्बर 2000 सालमारिनि सानो पारावो जीवन साधन जमातियानि मांगथै पारावो सबैता केनरक मुगैमानखना पारानि बरक बनमिया फुसिनि नायसिननायजा मांगथैनो नायसिंगै तिनि जत्त पारानि नाय बायखा बिदि के कन्टिन्यू नरक नाय माने जत्तना बुंबाय ada pribadi lu hendak खाली प्रोजेक्ट खाली बन गयो प्रोजेक्ट खाली Ayah.